बे आइयाबो जे बेखौ मानो मानिखो दे सना थना बेखौ मानिनानै थिग खालामासैलै बेबो माबा मोनसे खोथा जाबायना दिनै बेखौ अनसाइदाव गाबोन अनसाइदाव बिदिनो बिना खर'आबो गिदिर देरलांफिनगोनथ' आरो उनाव गाबोन समफोरनो खथना खालामफिनबोला बे आइजुरिजोंबो जायालै माबा मानो बिदि साननांगौ दे बेखौथ' गावबो सैयामोन ना ओमफ्राय दा गावनो सैफिनबा नोंनि गाज्रि हुदायालाय थांखानाय नङालै बाजैथ' होनो नाङा थेवबो मा खालामनो आरोना आंहासो रागाफ्रानो नुबानो मा मोनलायलाङो दिनानो खाराब थाङो बे सासे मानसिनि महरखौ नुब्लाथाय आबा मेहेर फैदो फै ओंखाम जाहैनोसै ज'नो जायालै आङो बिसोर गोनां आरो बे संनायखौथ' एकदम नंखाया आबा मेहेर आं दहाय मा बुङा नोंनि थाखाय आं संगोन बुंदोंमोन ना फै जाफै आंनो संखादों बेखौ संहोखायाखै आं आयै नों मानो बुजिया दे बे सनाया थिग नङाथ' नोंसोरबो मिथिखायो मिथियो नङा ओमफ्राय बेखौ न'आवथ' दोनबायथ' मानो दोनबाय थादों दे नाय आबा मालाय हाबायानो जालायलांबायबालाय मा खालामबावनो दे थाथोसै आरे बा थाथोंसै बेबो माबा मोनसे खोथा जाबाय आयै थाथोंसैनो नोंबो बोरै थाथोंसै बुंनो हाखो आबा दैज्लां बोथोर फैखाबायना बेखौ थिगसे माइ गायनोसै आरोहाय एबार बोरै बिहामजो जाफैदों जेला बेखौ एसे खामानियाव लगायना होनोसै आरो नायनि माबायदि बिहामजो जाना थानो हायो ओमफ्राय आं एकदम फसायथारासै न'आवनो थानो सुखुलायलांला आङो गाव जुदि मोजां जानो हास्थायदोंबा आबा जानो हो दे गाज्रिल'सो जानाङा दा आरो मोजां जानो नागिरनायखौ खेबसेबाबो सान्सथ' होनो नांगौना नोंबो रागा जोंबाय दाथासै गावनि गोसोखौ सान्थि खालामना गाला आबा गुबुननि थाखै नाथाय बे आदा सानाबो बुजिखाया आयै देनां बिसोरो सानैजों लोगो नांनानै नोंसोरखौ आरो खस्थ' दुखु होयोबा आंहा जेबो नांजाया बास आबा जाबायसै नोंबो नों मानो बे मोनसे खोथाखौ लाना रागा जोंबाय थायो आबा जोंनायालाय जोंबो जोंदों थेवब्लाबो बिखौबो मोनसे चान्स होनांगौना खेबसेबाबो दा बिसोरबो गोदान संसार जानो सानदों जेला जाथोंसै सासेजोंबो गैखालाबा नाथाय हिनजाव थिगबा मोनसे खोथामोन ना आं बेखौ फसायथारानोबा फसायै गाबागाव मर्जिसै आबा दानि जुगाव मिथिबायना जों बुजायनांलायला गाबागाव मर्जि जाजोबसै आजिखालि सोरथो बिमा बिफा नायनायखौ बांसिनानो आजिखालि बिमा बिफा नायनायखौनो लालाथ' आंबो बुजिदों नों जे मोजांखौनो सानदों दे नोंनि साननायाबो थिगैनो नोंनि साननाय बायदि जाद्रायाबानो जाबाय आरो जों जेरैबायदि लुबैदों बेफोरबायदि जाबाथ' मोजांनि खोथासै आंनि थाखायल' हिनजाव मोजां जाबानो जाबाय दे आरोलाय मा नांबावगौ आंनोबो जायखिजाया मावनाय दांनायफ्रा थिग जानांगोन महर मोजांखौ आं जेबो बुंनो थांला आरो संसारा गावसोरसो जानांगौ नालाय मोजाङै मोजां जानो रोंबानो आंनि थाखाय जेबो प्रब्लेम नङा जायखि बियो गुबुनखौ ला जायखि बे सनाखौ ला नाथाय आयै नोंसोर थेवबो गनायथारनामोन बेखौ एसेबो चान्सखौनो होनामोन आंनि फिसालानिबो जिन्दगिनि सवाल दङ आबा बेखायनो आंनि फिसालाया जेराव खुसि दङ बेखौनो आङो माबाना होनोसै आरो दे आंनि फिसालायाबोथ' संसार जानो मोन्थाय दङ ना जायखि बे सनायानो जा जियानो जा थुनथुलिजोंथ' गैखाला होनबालाय आंनि फिसालायाबो मा हारसिं बेसेथो बेफोरबायदि थाबाय थानो गोदाव सोरावनो हिनजाव लायोबालाय गावबो एसे धैर्यआव फैगोन ना नाथाय आयै बास आबा नों मा साना नामा नोंनि नोंदाखौ मोजां फैदों होननानै दा जुदि बे सनाखौ लाना मोजां लामायाव फैहांनो हमदोंबा बेथ' मोजांसो खोथा नोंबो मोजांसो साननांगौ बा आयै बिदिबा आं आदानि गाज्रिसो लुगैदोंना थाङै थुङै आंखौसो गाज्रि बुजिबायना माथो बेफोरबायदि नङा आबा जायखिजाया दे आं बारा बुंनो थांला आलासिबो दङ दायो रायलायनोसै मालायनि मामलायाव बारा दाहाबबाय दाथासै आबा मालायनि मामला माने नोंसोर आंनि आंगो नङा नामा आं जे साननो मोन्थाय गैया नामा आंहा आंथ' आंनि बिदाखौसो सानदोंना बिदानि फिउचारखौसो एसे नाथाय थेवबो आंहासो दिनै गोरोन्थि बुजिजाबाय नोंसोरजों नों बांद्राय बे फंसे खोथायावनो थाबाय थायोब्ला एसे बोरैबा नाङो आबा दा मालायनि माबाखौ बारा दाहाबसनबाय दाथासै मालायनि जिउआव मालाय मा आंखौ मालाय साननानै लाबाय नामा नोंबो आयै नों जे मालायनि खोथा बुंगासिनो आंनि बिदासो बियो बेखायनोथ' बिदा सानोब्ला बिनि खुसिखौल' नों खुसि जाफादो आरो बुंबाय दाथासै जेरैबायदि थायो थानो होदो दे आबा दे आलासिया दा नागिरगोन आं थांनोसै जिरायनोसै बिदि गाज्रि नुयोना दा बेवाइफोर गोनाङाव आरो ओंखामा जायोबा खुरना दोनखानोसै आं जाफैदोला आबा दे आयै आइजुरियाबो माने आंखौसो गाज्रि मोनलायबाय आरोना नोंबो बा बे सनानि जादु खालामजोब्बाय बेयो नोंसोरनाव दिनानो खाराब थांखायोलै बे सना सासेखौ नुबाथाय आं थानोनो बास्राबाय न'आवनो इसोरहाय अखा हाबाथाय माबा न'फोरखौनो दैखौनो गानो बोरैबा मोनखांबाय थारोहां दालाय आरो नै दैज्लां सफैबाय अखायालाय जाखासिगोन ओमफ्राय माइ गायनोसो नै बिहामजो फैबा ग्रोब मोजां जाथारबायमोनहाय गैया फिसालायानो बिहामजोखौनो लाबोनो माबा हाखौनो बुंथारा
हाबाब मालादि बिहामजोनि ओंखाम संनाय मोनजाबावगोनसै आंलाय खामानि मावनाय। आयु हालाब्बानो जाथारमोन बे अखाफोरखौनो बेसे समायगौमोन। मालानि जुगाव बिहामजोनि आमोलाव आलो आलो मोनजाबावनोसै आंलाय हो। खामानियाबो जोबथाराहाय आरो बनजोंसो बांसिन सङो बनाबो नै खावसे सिजोबलायबायसो थिखोना दोनहैखानोसैहां। बे नानि दैजियाबो ओइ नानि दैजि दैजि मा खालामबाय थायो बे गथ' सासेया। दैजि गेलेहैलायबायसो हाय बे गथ'आ आंनिबाथ'। खोनाया नामाहाय बे गथ'आ ओइ दैजि। मायं नों गाबजिदों? ओहो आं गाबजाखै बैयाव गानसो बाजिदों। मा खालामबाय थायो नोंलाय ना गेलेहैलायदोंसो हा? बेफोरबायदि गेलेबाल' जाया दै गथ' खामानि मावनांगौ। आं गेलेहैयाखैमोन आयं बैयाव आङो जिसो थिखोहैदोंमोनलै आदानि। अखा हासिगोन ना आदाया दायो जिखौ थिखोना दोन दे दैजि होनदोंमोन। बे नोंनि नोंदायाबो न'आवनो थाग्रा जालायलालै बहा बहा थाङो बेबो सासे। आं मोनथिगौथ' आयं आदाया बहाय थांदों? बहाय थांदों बे नोंदायालाय? आरो नोंनोसो खिन्थाबावबाय आंनो खिन्थायाखै माथो। आदायालाय बै सासे आब' थुनथुलि होननाया बिसिनावसो थांदों खोमाथ'। दहाय आं फनाव बुंनाय खोनादों आंनोबो खिन्थायाखैमोन। मा थुनथुलि मोननाव? नों मोजां खोनामारदोंथ' गथ'? ओंलै आयं आं मानो खोनाया जानो दे आदायानो मालाय बुंदों थुनथुलि आं दा नोंसिनाव थांगासिनो होननानै। आसरित आबा लक्ष्मण नोङो। आं जेसेनो बादा होयो नों माथो बिसिनावसो थांग्रा जाबावदों। बेजोंसो लोगो हमहैबाय थाबावदों नामा नोङो? मा जाखो आयं? नों फन हरबानो जाबाय आदानो। फन हरना मा लाब? फैग्रोथों बियो न'आव ओमफ्राय थां खामानिया मावहैग्रो। ओइ बे बन एसे थिखोबावनांगौ बेखौ आंजों थिखोफैफाग्रो जिया थिखोखांबायबालाय। सानफा थोलो गेलेहैनाय खारथिंलाबायहैनाय साइकेल सालायहैलाबायनाय हौवालाफोरबायदि बेफोरबायदिबा जायाहाय। नों दा जोंहानावसो दङ बुजिबाय गथ'? आरो नों हिनजावनि फिसाखा बुजिना लाखा दानिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो सिखायखाजोबनांगौ नोंखौ। आंथ' दिनै थाङाखैना आयं। दिनैल' थाङिजों मा जानोसै बेलाय गेलेहैबाय बारा बाद्रायनाङा दै गथ' हौवालाबायदि मोनगोनसो आंजों पिटायसो मोनगोन। दे खामानिया मावफैदो आं दा फन हरगोन नोंथानो आरो न'आव फैग्रोथो इयो। थां बै थिंजायनिखौ बना थिखोनानै दोनफैग्रो अखाया हाबाय थानाय ओरैनो सिजोबबा जारला जाथारो। मावनो हानाय खामानिखौ मावनांगौ नोंखौ एसेबां मावनो हायैखौबो थिनाना आङो। थां दैजि आयं। दे आयं। बे आबा लक्ष्मणाथ' फैग्रोथों न'आव बे पापि हिनजावखौसो लोगो हमहैखुमाबाय थाबावदों बियो हिनजाव मोननो रोङिया। रागा जोंबा आंनाबो रागाया जुदासोहाय। बिमाखौ बारा बिमानि खोथाखौ लायै जादों र' बिबो सिरि सिरिनो। आं ओरैनो नोंखौ रागा जोङामोन आबा नाथाय बै हिनजावनि थाखाय नों जोबोद खस्थ' मोनबाय सिगां समावबो बेखायसो आं नायनोनो हाया। दा बिनि बेफोरबायदि माखासे हालोद जादों होननाय खोनादों बेखायनोसो नोंजों लाइन लानो सानगासिनो दां बाराबा मा बिसास बे हिनजावखौलाय। आंनि फिसालानि लाइफखौ सिगां बरबाद खालामबाय दा खालामहोआहाय आङो मालाबाबो नङा। आंनि बिहामजोआ जागोनबा अखाफोर बायदियासो माने अखाफोरखौनो फसायखायो आङो। ओरैनोथ' महर मोखांथ' बासिखायामोनहाय आङो आबाया जायखौ मोजां मोनो बेखौ गनायखागौमोन। नाथायबा बै हिनजावजों आंहा सुथुर बायदि जाना थाबाय नोंनि थाखायनो आबा। सान माबोरै जाखोथाय जानाय लोंनायफोरा आलासिफोराबा मोजां मोनखोना मोनदिया? आं माने हारसिंनो बनायजोबनाय जाबाय न'। आरे नों बनायदों जोबोद मोजां बनायदोंथ'। आंथ' जानानै जाबावगौसो नंदो नाथाय उदैयासो जायगा गैलामोन ना। मा सानदों जोबोद मोजां मोनदों नामा गोथाव मोनदो? औलै सिगां बे थुनथुलिया जे सङोमोन ना बेनिख्रुइ गोथावसिनसो बनायबावदोलै। बे थुनथुलियाथ' गावल' गोरों साननानै लायोमोन ना संनायखौ नाथाय नोंनि संनाया एकदम पारफेक्टसिन बिनिफ्रायबो। नंगौ सान। ओमफ्राय बेबोथ' गोथाव संना जायोमोन खोमा न'? बेखायनो नों दाबो बिनि नामखौ लाबोबाय थायो खुगायाव। आरे अबाव गोथाव संनोरा बिनि संनायफ्रानो जाखाथारामोन एकदमबारे थङालि बाङालि सङोमोन ना। आरो बिनि माने नामखौ खोथायाव लाबोनाया जाहैबाय आङो बुंनोसो सानदोंब्रा बिनिफ्रायबो गोथावसिन जादों होनना नोंखो। गावहा ओमफ्राय दाबो गोसोखाङो खोमा न' इखो? आं बेफोरबायदिखौ गोसोखाङालै। बिनि नाम लाबोनाय माने नों गोसोखांनाय दासान बिखौ जुदि गोसोखांबाय थायोमोन नोंखौ लाबोनाय नङामोन ना आङो। आंनि गोसो दिमाग जेरावबो बियो गैला। आरोथ' आं बिनिख्रुइबो माने बेजों जिमान आं संसार जाबायना बेजोंथ' दसे समनि बायदिल'सो जानाय जाबाय। नोंजों साबसिन संसार जाना देखायगोन बेखौ देखायफिनगोन आं। बेजे बुंदोंमोन ना आंजों संसार जानो हाया माया नों बायदिलाय सोर संसार जानो नाथाय आं जाना देखायगोन नोंजों। नोंल' आंजों बेफोरबायदिनो मोजाङै थाबाय था सना। मानो होनोबा
नोंबो आरो गाज्रि लामायाव दा थांसै आरोना जोंनि फेमिलिजों जमा मिलायनानै हेपि फेमिलि बायदि थानोसै जोंहा जागोन सान बेखायनोथ' आंबो जेबो मोनला बेफोरखौ आरो आंबो मिथिगौ नों बेखौ थुनथुलिखौबो इजों जेबो बेफोरबायदि सोमोन्दो गैला होननानै अब्लाबो माने नों मुं लाबाय थानायखाय सोंस्रादों आङो जेबो दासानसै दे जागोन आरो एबार माइ गायनानै देखायबाव मिथिबाय आइमोना बिराद मोजां मोनगोन नोंखौ माइ गायनो सान आं औ माइ गायनाय बोथोरा सफैलायबायना बरिया आइजों नोंजों माइ गायदो आरामसेनो दे बिहामजो बिखुनजो मोजाङैनो गायदोब्रा रायलायनो आइयाबोथ' लासै लासै नोंखौ गनायखागोन इयो नाथाय आंथ' गायनो रोंफेरा आं बिदियाव ओंखारफेराखैनो सान ओंखारफेराबाबो रोङाबाबो रोंनांगोन सोलोंबानोथ' रोंबाय माइयालाय थुलाबायबानो जाबाय दा बुजिबायना जेबो नङा बेफोरो नों लासैनो रोंलांगोन अके दे थाथ' दे आङो आलासिफोरजों थांनो आलासिजों गोबाव समनि उनाव दिनैसो लोगो मोनबायलै जोंहा दादैखौ नङाबाथ' लोगो मोननायानो जाथारामोन आयौ माइबो गायनांगोन आरो आङो थोस सना माबायदि हालोद जागोनलै नोंना बेबायदि माइ गायलाबायबा आंथ' ओंखारफेरानो हाब्रुआव ओमफ्राय इफोरबायदिखौ जाखासिगोनदां आं बाराबाथ' आसोल मा जादों होनदों आङो दिनैलाय माबा सिरिलै नोङो रायलायबाबो जबाबखौनो होगुलायाखै मालाय बेबायदिथ' नङालै थुनथुलि जास्ट ओरैनो एसे बोरैबा नांदों गोसोआव मानोब्रा मानो बोरैबा नांलाबायखोसै कुछ तो गड़बड़ है लक्ष्मण बाबू बेनिफ्राय कुछ होथायथ' नङा नोंनि गोसोआव हो थोद आरो थुनथुलि नोंबो मा होनलाबायलै बिराद सिआइडि नायो खोमा गावहा लक्ष्मण आं जाबाय सिआइडि जानो हांमा थानाय गोदोथ' एसे जाफ्रामबायमोन डिउटियाव थांनानै नाथाय दा मा खालामनो खाफालानो नसिब गाज्रिलै थुनथुलिना आच्छा नाथाय गोसोआसो एसे बोरैबा नांदोंलै कुछ होथाय माबा माबि बिदि जेबो नङा बेखौनो आंलाय माबा लाभ प्रब्लेमसो नामा सानदोंमोनलै गोसोथोलायनायनि जोंहा आसोलना एक्ट्रेस सोरबा मोनबाय खोमा नंदोंमोन आं नोंखौ आसोल गाजालै नों थुनथुलि गाजा नङा आलुनि पक'रा बानायनोसै नै आसोलाव खानायाव बरिया थामामनो टेस्टि नै आलुनि पक'रा एवग्रा अबावलाय आरो नोंना जालायानो गेस साफबजोबो ओमफ्राय बिदि थावनि जालिजोंनो बेनालाय बिदिनोसैहाय बाबु माबा सावला गावबो सावगोन जागोन बेनिफ्राय जोंखौबो जाहोनसै उदैफ्रासो गेसासो लाजाया आंबो गावबो थावनि जाबाय थाबा बोरै जानो दिनै थावानो जोरखाया जोंना औलै आयं माबा थावखौ बांद्राय जानोबोथ' नाङा ओरैनो एसे जानांगौ आरोना बोरैबा देहानि थाखाय खथि जायोना नै गावस्रा जालायबाय आरो दानो जानो लाखायाबा देनांलाय आरो बुरैबालाय बेफोरबायदिखौलाय बांसिनसो मोनजाखानाय नङाना दा जि दं सिख्ला समावनो जानो लाखायाबा माथो गासिबो जाना ट्राइ नायजोबखानांगौ देनांलाय थैखागोनखा सानसेबाबो थैनायालाय पारमानेन्टखाना बेखौ रावबो सोलायनोबो हाखाया हाजार फैसा होबाबो हाजार जिबाबो थैनायखौ रावबो हमथा हाखायालै थैनाय दंबाथ' दंखायो थैखाथारगोनखा पारमानेन्ट फुरा फिक्सखा आरोना मानसिनि थैनाय बे जाबाय आरो नंगौथ' आरोलै थुनथुलि ना अब्लाबो माने दानिफ्रायनो एसे मोजाङै केयारफुलि जानायफोरखौ एसे बासि जायोब्ला गोबाव समसिम जोरनोबो हानाय ना बासिला गैयालै आंना फन हम उरायना फन हम उरायनाया फनखौनो हमा मासेबां बेलाय आं एथ' मोजां फैसा सोना हरदों बेनो 10,000 मानि आरो बियो दायो आंखौ इगनर मारिदो ना मा ना सनालि होननाया सैथोमार नङा सनालि होननाया सैथो जानोनो हाया मानोना उरायनाया आंखौ बिराद मोजां मोनोथ' मानोलाय आंखौ थखानो एसेबां थखानो गोसोबा सिगाङावनो होगौमोन ना इयो गोसोम बन्दिया बे माबा सनालियानो गाज्रि इयो मेगन सादों इयो जोंखौ नायनो हाया इयो सनालिया जे एसेबां गोसोआ गाज्रि बिनि महराबो गाज्रि गोसोआबो गाज्रि होनना आं मिथिथारामोनलै आंनि उरायनाखौ आंनोनो एरना होदो इयो मा बेफोरबायदि खालामना मा मोनगोन सानदों इयो नङा नांगौबालागि आङो उरायनामोननि न'आवनो थांगोन आं खेबसे औ जायख्लं नों उरायनामोननि न'आव थांथारनांगोन मा थिक बिनि बिब' आरो बिबाजैयाबा मा खालामना दोनदों बिखौ आं बेखौ मोनथिनो नांगोन ना बिसिनि न'आव थांनानै नायगोन आं खेबसे बुंखादोंमोन ना नों थांना नाय सनालिया नों जुदि आंखौ धोखा होमारदोंबा आं मिथिया मादि खालामगोन नाथाय नों धोखा होनो हाया आंनि गोसोआ बेखौनो बुंदों फोथायनाय दं आंहा नोंनि सायाव उरायना नोंनि आब' आरो बिबाजैयानो गाज्रिदां आं थांनानै नायखागोन आंनाव मा दम गैया सानदों नामा थांनो हायोथ' आं नोंसिनाव आं फैसाखौ हैनो थिनाबानो जायोमोन न'आव नङाबा बेफोरबायदि जानाया नङामोन नङाबा मा खालामखो बिसोरो बिब' आरो बिबाजैया ओरैनो गाज्रि खाथार बेखौ सिखावबो हमदों बुंदों
आं नोंखौ न'आव थांनानैबाबो लायगोनलै उरायना नों टेनसन दाला एथ' आं सिगाङावनो लाना फैखाबाबो जाबायमोन नोंखौ